ना बिदि थाख्लाबनो अयनाय जाद्रायगोन जाबखो खोन्दो फाबनांगोन नोंनि आखायाव दा मोननैल' अपसन दं BPF खौ नांगौ ना आंखौ नांगौ हायनानै एसे बुजिदोब्रा नोङो BPF आंनि थै रोदा मेलेम हारा बिबु बेगें हाबजुखानायमोनलै थारमाने नोंना आंनिख्रुइ राजखान्थियासो देरसिन जाबाय नङालै माने राजखान्थिनिफ्रायसो देरनो हायो नालाय थाब आरो राजखान्थिखौनो आं केरियार हिसाबै लाबाय नालाय नोंखौबो मोजां मोनोब्रा आं अनो आं जेबो मिथिया नों जिखुनु BPF खौ गारनानै UPPL आव जइन जा अब्लासो आंखौ मोनगोन नोङो धरम भगवान मा आफोद बाथ्रा जागो बेलाय आं BPF खौसो देरहाखागोन होननानै आं बिथिंसो दङ आं जिथिं पार्टिया देरहागोन बिथिंसो आं दंखायो देरहाबा आं नोंनो लावदुम बायदि थिखादार जानानै गेमस्रि गाननाय बायदि दख'ना गेमस्रि लानाय बायदि गारि सब होजोबनो हागोन दा बे UPPL खि थांनानै फोदा जेनगारबा ओमफ्राय आं नोंनो बे बारदै सिख्ला दख'ना लफाय बिबार ब्रेन्डनि दख'नाफोरखौ होनो हागोन आरो ओरैनोबाबो आंहा साख्रि गैखाया आं जेबो मिथिया आं आइनि बाथ्राखौ दाननो हानाय नङा आरो आइया UPPL जिबायदि गराखा आरो बे गुबुन पार्टिनि सेंग्रा होनबाथाय नोंखौ गनायनानै लाखानाय नङा बे धरम मोजां मोननायनियाव मानो राजनिति लाबाय थाखोलै नोंसोरो बेखायनोथ' आइमोननि पार्टियाव जइन जा होनदोंना नोंखौ इदिना नोङो इदि हो मानो इदि नोङो मानो इदि बिन्टा हायना सोर बिनिता बेलाय रावबो नङा स्लट गफ्लांदो बेहाय मोनला UPPL आवनो जइन जादो देरहागोन खोमा जेनबाय बाबो आं आइजों रायलायनानै प्रमद मामानि गारि सुग्रा दरजा खेवना होग्रा होनो रायलायगोन दे मालानि बहा मा सोर मामा ओंखारलायखो आं सानदों आरो गेदेर थिखादार होनो नों सानदों आंखौ माबा आरो मालायनि गारि सुग्रा दरजा खेवना होग्रा थिखादार मोनला नोङो बावनासो जानानै अख्रांनि हाथरखिखौ थुख्रायनो दाना जा नों जुदि मानसि जानो लुबैदोंब्ला UPPL आवनो जगजान जाफैदों देखो साला मालायना मा आंना मोजां मोननायनियावबो राजनिति जाबाय आं मिथिला होनबा नों जाहानाव फै खेबसे आइजों मोजाङै रायलायना ला दे जेबो नङा दे उनाव हाबा जाखांनायनि उनाव एलायन्स फेमिलि जाहैखागोन ना जोंहा नों UPPL पार्टिनि आं BPF पार्टिनि हाबानि उनाव निउट्रेल पार्टि ओमफ्राय हराव लाभ पार्टि गाजाल' बेनोसो UPPL आरो BPF नि फुल फर्मखौनो मिथिना मिथियाथाय मिथिब्रा मिथिहायना BPF माने बिउटिफुल पार्टनार फरएभार जेराव नों आरो UPPL माने इउजलेस पिपल पार्टी लिमिटेड मिथिबाय खालि फालतुल' हायना रथले हायना सना रुपा डायमन्ड तामा लहा गाजोल नाथ बुलतु आंनि जी आय नट लागाय बेलाय बहा थांलायखो बे गैयाबा मोजांसोलै आंथ' मानो जेनेबा रावबो गैयाबा जे एसे चान्स मोनगोन ना गोदाव सोराव होननायाव नानि नामा ओइ आलासि फैनो होननाया नै मोनफैबाय मोनफैबाय UPPL नि मिटिंआवसो थांनो ओंखारदोंमोन आङो जिरायथ'लाय चेयाराव बिफा नै आलासिजों जिरायफैथ' आलासिया सफैबाय दा जानला मोनला उल्था मोल्था बाथ्रा बुंनो दे बाबाया जि सोङो बिनिनो फिननाय होबानो जाबाय अके डार्लिं डोन्ट टेनसन टेक बेनो आलासिया औ आफा गिबियावनो आंनि फारसेनिफ्राय स्रा खेबसेयैनो आखाइ खबजोबनानै आखाइ खबजोबनानै अननाय आरो सिबिनायखौ आदै मादैनिसिम गोसो गोथारै बावहरनाय थाबाय बापरे बाप जाबाय दे बाबु जाबाय हा बबेनिथो होनदोंमोनलाय बाबुआ आङो आदै मालदांपारानि आच्छा हा नानिखौलाय बोरैथो लोगो मोना हे आदै बेफोरलाय ससियेल मिडियानि जुगावलाय आच्छा हजोंलाय नोंसोरनिथिं इलेक्सननि बारहावाफोरालाय माबायदि सोलिगासिनो इलेक्सननि बारहावायाथ' ओरैबाबो गरमखा ओरैबाबोथ' आरो BPF आ 100% सरकाराव फैखागोनानो BPF 100% सरकार इमान कन्फिडेन्सनि बाथ्रा बुंदों नों बाबु कन्फिडेन्स माने अभार कन्फिडेन्सलै आदै BPF आ जुदि सरकाराव फैयाब्ला आङो ओंखाम जानायखौबो रिजाइन होगोनलै आदै ओंखाम जानायखौबो रिजाइन होगोन नों नाथाय दा UPPL नि वर्कारनि न'आवसो दंफैयो मिथिबाय UPPL न'आव थानानैसो नों दा बाथ्रा बुंगासिनो हे बाबु मिथिखानायसोलै आदै बेखायनोथ' आङो हारसिङैनो BPF नि जानानै इलेक्सन केम्पिं खालामनो फैदों नोंसानाव एसेबां साहसि खोथा बुंगासिनो जे नों गथ' मानोना BPF नि मानसिफोरा साहस दं आदै दम दं आच्छा नोङो राजनितिनि खोथा बुंगासिनो जे गथ' नोंहा भटार कार्डआनो जादोंना जायाखै भटार कार्ड बेलाय मोनब्रै मोनबा दं आंनावलाय माबायदि गथ'हाय बेलाय प्रेजेन्टबाबो माथो एसेबो लाजिनाय गैथारा आरे मादै माखौथो लाजिनो जेराव आं नोंसोरनि उनाव बिजा माबा आलासि जाहैखागोनबा माने मा बुंनो सानदों नों गथ' माने मारै आङो नोंस्रानाव बिटिआर एकर्डनिख्रुइबो बांसिन गोरासिन सिगनेचार नांलायै मोनसे लाभ एकर्ड खालामनो सानदोंमोन नानि
बेफोर मा जानला मोनला खोथा मोदला नोंखौ मा बुंदोंमोन आं लाजिबायहाय नोंजों लाभ एकर्ड जाखांनायनि उनाव जोंहानि BPF फेमिलिजों नोंसानि UPPL फेमिलिजों मोनसे एलायन्स सरकार बायदि जाहैगोन नोंस्रासो गनायगोन नों बेयाव जानला मोनला खोथा बुंबाय थानानै गथ' BPF नि बाथ्रा बुंबाय थानोब्ला बेनिफ्राय माबा ओंखारलां होमबा BPF निया मानसि नंला जाहैबाय आं बुंनो सानदोंबा नोंस्रानि नानिजों आंजों लाजिलायलाङो बुजिखादों आं मिथिबाय आरो मालाबाबो आंनि फिसाजोखौ नोंसारनि बे BPF नखराव मालाबाबो हरनो हानाय नङा आं होमबा BPF निया मानसि नङा जाहैबाय दे जिखुनु मोजां मोनलायनायाव राजनितिखौ दालाबोसै राजनितियाथ' थाबाय थागोन सरकाराबोथ' सोलाय सोल' जागोन मालाबा लिडारफोराबो सोलाय सोल' जागोन गतिके बाद होदो जों रावनिबो खोथा खोनासङा मिथिबाय जोंहा गोदोनिफ्रायनो UPPL का आरो UPPL आवनो थाबाय थागोन जोङो BPF नि खामानि मावनाय आरो साननाय हनायफोरखौ जों मोजां मोना होमबा नोंसोरो गोदोनिफ्रायनो UPPL का होनानै UPPL आ फैसा जाख्ल'बाय थाबाबो बा BPF आ फैसा जाख्ल'बाय थाबाबो भट होगोन आरो माथो जायखौ मोजां मोनो नालाय होगोन आदै एसे बिजिरना नायनांगौब्रा सोर सरकारा मोजां मावदों सोर सरकारा गाज्रि मावदों बेखौ बिजिरनानैसो भट होनांगौ मिथिबाय बे गोदोनिफ्रायनो होखायोलै होननानै होखाबा जायाना नोंसोर BPF नि मानसिफोरा मोनजानायखौल' नागिरो गावा उदै देरबानो जाबाय UPPL ना जाया दे जायालासे सोरबा खामानि मावगोन सोरबा मावदो जायालासेनो एसेबां साहसै नों आंनि न'आव फैनानै एसेबां गोरा खोथा बुंनो बबेनिफ्राय पावार मोनखो क्योंकि आदै प्यार करना तो डरना क्या होननाय बाथ्रा दं BPF निफोराथ' जेबो हारिनि खैफोद आफोद सानखायानो थिखा मोननांगौ देरनांगौ मोनजाबानो जायो UPPL सरकारा बोसोरबायाव मा मावनो हाखो होनबा आदै एकर्डनि मोनबेसे दफाफोरा मा बुजाखो बोसोरै बोसोरै 100 करोड़ 1000 करोड़फोर हरनाय फैसाफोरा बहा गारजोबखो गोदै लेक्सार होनांगौ जाया मिथिबाय जाम्बा नंला दानि मानसिफोरा सोर मोजां मावदो सोर गाज्रि मावदो इलेक्सननि रिजाल्टनि उनावसो मिथिगौ आच्छा नों आंनि फिसाजोखौ लांबाय दे लांनायनि उनाव मोजाङै जाहागोन होननानै मा रादाय होनो हागोन मा गेरेन्टि होनो हागोन नोंहाथ' जेबो गैयालै बेहाव आदै आंनि इलेक्सन मेनिफेस्ट' लाभ मेनिफेस्ट'आवनो दंखायो मिथिबाय आंथ' दा केन्डिडेटनि राइट हेन्ड जाना दंखायो ओरैनोबाबोथ' आं पि जानो मोनखागोन फैसायानो फैसा बेखायनो 1 नाम्बाराव नोंसाजोंनो आङो फ्रि स्माइल सार्भिस दैलि होगोन 2 नाम्बाराव आनलिमिटेड अननाय लाइफ टाइम गेरेन्टि 3 नाम्बाराव आंनि पकेट चेकिं खालामनो अथ'रिटिबो मोनगोन स' नोंथांनि फिसाजोखौ आङो मिनि खुसि लाखिनायानो आंनि पार्मानेन्ट प्रजेक्ट आरो स्किम जागोन आयो मा एसे फालतु बाहायबाय मजाक आच्छा बाबु नों दाख्लै बांग्रि मावनाय समाव बहा दंमोन दाख्लै बांग्रि मावनाय समाव आङो गंसे मबाइल दखानाव iPhone 16 Pro नायगासिनो दंमोन जेब्ला मानसिफोरा बांग्रि मावदों होननानै खारलाखासि जायो बे समावनो आङो सानसेयावनो iPhone मबाइलखौ लानानै गिनानै खारफानाय बायदि जायो आं गाइड जायो बेथ' मोजां जायाखै बेथ' सिखावनिसो खामानि जादों आरे आंनोथ' दाय गैयाना आंथ' गिनानैसो लाना खारफ्लांदों थानो बाबु थानो जानि न'आव BPF नि मानसिफोरा जायगा गैया आरो दिनैनिफ्राय नानिखौ दा लोगो हमखासै साला जोंना बर' लिडारफोराबो खौसे जाया पाब्लिकफोराबो खौसे जाया बिदिजों बोरै बर' हारिया खौसे जानांगौलै थै पार्टिनि इमान गरा जायो नालाय थानो आं नोंनि डायलगफोरखौ एसेबो साबजानाय मोनाखै हायना अबे थांखो नोङो ओरै फैलाय हायनाया आंनि अर्डार मोनाबाय बेयाव फैनाय नङा मिथिबाय थांदो नोङो मोजां मोनलायनायावबो पार्टिनि बाथ्रा बे फाग्ला बिदि जायो दाख्ला खोन्दो जाबखो रग' सावनांगोलै सथि नोंसोरो थांदो गिले घन्टा जिबनानो निरामिससो जालांसिगोनलाय BPF आ देराबा नोंसानि सिथ्लायाव थाफ्ले फैला मोसा फैलांनायबाय था सोमलाबाय गैला गासिबो गरमा जाजोब्बाय कन्ट्रल मोटला कन्ट्रल हायनाया फन सन हमला आंनि राजनितिनि थाखायनो आंखौ ब्रेकआप खालामबाय नंगौ लस जाबायलै साला खिफुनायावबो हायनानै फन फैयोबा खिथौ खिलानानैबाबो फन हमैयोमोन आङो दुगैनाय माने मेसेज रिप्लाय खालामोमोन आङो सेस Okay, don't worry bro साला एथ' गोबाव ओरैनो गोसो थोगारबाय फैसा माखा लस साला खेबसेसो खुदुमनो मोननायबाबो एसे मुला फैगौमोनलाय Everything will be okay bro be strong keep moving you will be a contractor after winning our candidate साला आं बेयाव ब्रेकआप जानायनि दुखुजों मा जादों आरोना साला आंनि सिगाङाव दुगानि इंलिश टकिं मारै फैदों आरे भाइ आं नोंखौ थुलुंगासो होदोब्रा मटिभेसनसो होदो लिटिल लार्निं इज डेन्जारास थिं होननायानो जाबायलै मालाय नांगोल पार्टिनिफोर मा जमा सामथाय जोंनो अराव दा घिउ लगायफैखालाय खिन्थु सासेया बोरैबा जाना दंखायो जोंना मा जादों जेनखासिगोन होननानै सिन्था जादों नामा एसे बेलेगसो केसा मालाय पार्टिनिफ्राय एरख' जाबाय नामा पार्टिनिफ्राय नङा हायनानि गोरबोनिफ्रायसो एरख' जाबाय
क्या बात कर रहा है कंग्रेचुलेसन लेसो होनबा मोनला सासे एक्सखौ बारग'होनो हालायबाय आरो गोदान मोनलायसिगोनसो गोरबोआव ओरैनो बार रोहो रोहो खामलिना अरखि जानानै हांगार जाना दं आरो बे हांगारखौ हाथफ्ला खालामनो दा फैखादों खिन्थु बा आसोला डेन्जार इमसनाव दं सं मटिभेसननि गोनांथि जाना फैदों आंखौ दा मटिभेसन हो आंखौ अके होगोनब्रा जोङो फ्रियावनो नोंनो मटिभेसन हे मोदला दुखुयै गावखौ सिलिंखार दा खालाम पजिटिभ था सिंगल थानाय माने आनलिमिटेड फ्रीडमनो ब्रेकआप जानाया मोनसे सफ्टवेयर आपडेट खालामनाय बायदिसो आपडेट खालामनायनि उनाव साबसिनसो जायोना एटलिस्ट नोंनि पकेट मानिया बासायसिगोन ना नों थिखादार जानानै गारि मटर न' बां गासिबो लुजोबोब्ला बियो मेगन सागोन आरो पस्तायगोन गोसोखाङालासे थानो हानाय माबाफोर मुलिफोर टेब्लेटफोर दंबा लायदोलाय सामथाय एसे साननैसो उन्दुलांनाय नङा आङो आरे जोंनि UPPL पार्टियाव जइन जादोब्रा होमबानो बावगारलांगोन नोङो आरो राजखान्थि सोला राजखान्थिनि थाखायनो आङो ब्रेकआप जाजादों आरो दे जाबाय दे राजखान्थि दोनथ' होमबालाय लाब गैयालै सामथायबाय बै गरसे गरनै मोनजानायफोराथ' मालाय गाव गावनि पार्टिफोरखौ सापर्ट होगोनब्रा ओमफ्राय जोंफोर बायदि कमन मानसिफोरा एसे गोनो गोथो जायोना बबेयाव होनो जायो बिसो दा हिरि दाखायनोलाय जों बायदि पिजा मानसिफोरा बाङाय गोनो गोथो जायो मिथिगोन ना मखि थांनो मखि मानो ओरै जायो मिथिगोन ना बेखायनो खोनासं भट होनायनि सिगां मा मा नोजोर लाखिनांगौ आं नोंसोरनो खोथानि मा भट होनायनि सिगां बबे पार्टिया बांसिन जौगालु डेभेलप खामानि मावनो हादों बेनि हिसाब ला आरो कम्पेयार खालाम आच्छा अनेस्टि दंना गैया कारापसन फ्रि बेसे खालामनो हादों ट्रान्सपारेन्सि बेसे खालामनो हादों बेनिबो एसे थाल ला अके बिजाथिया रायजो राजाफोरजों लकेल सुबुंफोरजों मोजां कानेक्सन दंना गैया लकेल इसुफोरखौ सुस्रांनो नाजागोन ना नाजाया बेखौबो नाय सोलोंथाइ आरो इयुथफोरनि इमप्लयमेन्ट सोर पार्टिया बांसिन होनो हादों खाबु होनो हादों बेखौबो हिसाब ला आच्छा दे पार्टिया हारिनि थामोनथा हारिमु राव बेसे रैखाथि खालामनो हादों बेखौबो हिसाब ला देरहाखांनायनि उनाव बिसोरो बेसेबां खोथा होनायफोरखौ मावफुंगोन बेखौबो एसे नोजोर हो पार्टिनि फिउचार आरो भिजनआ माबायदि बेखौबो नायनांगौलै राइट लिडारफोरनि आखल आखुफोरा माबायदि बेखौबो साननांगौ गामियारि लेभेलनि प्रब्लेम सल्भ खालामनायाव लिडारफोरा माबायदि बेखौबो नायनांगौ आच्छा पाब्लिकनि फान्ड्स फैनायफोरखौ माबायदि बाहायदों बेखौबो एसे थाल ला लिडारा पार्टि सोलायबाय थाग्रा नामा हेल्थ सेक्टर बा आइजोफोरनि थाखाय बेसेबां खामानि मावदों बेफोरखौ गासिबो साननानैसो भट होनांगौलै लिडारफोराथ' देरहानो थाखाय बायदिसिना खोथा बुंगोन बायदिसिना ट्रिक्स बाहायगोन नाथाय बेफोराव दागाफ्र सानना नायग्रो खम जारला मालाबा बै रुलिं पार्टियाव थानायफोरा अरुणोदय माबा माबि स्किमफोरखौ दानना होगोन होननानै आइजोफोरखौ सिगि सग' भट होनो होयोना आरो भाई इलेक्सनावलाय देरहानो थाखाय बायदिसिना बुंखागोन बेखायनो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ फैसाजों फाननो नाङा मैडम थांसै